गुबुन गुबुन फारिनिफ्राय नाख्रेबनाय बिथांमोना दिनै स्टार्ट खालामबाय। दा बेखायनो आंनि पार्सनेल एबा अर्गानाइजेसन हिसाबै आं साफ्रोम बर'फोरखौ बेखौनोसो खावलायगोन, जाथि हिसाबै जोंहा सांग्रां जानांगौआ बिराद गोनांथि जाबाय दिनैनि सिमां। बेखौ मोनफुंहोनोब्ला जों गासिबो आफादफोरा ज' जालायनानै जों बे बड'लेण्ड जि डिमान्ड बेखौ जों लानानै थांनांगौ। बेजों लोगोसे बेसेबां जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थि आफादफोर जोनोम मोनबाय, बिथांमोनाबो बड'लेण्डनि जेब्ला खोथा फैगोन, बड'लेण्डनि जेब्ला मा होननानै बुङो मोनसे सोमावसारनायनि जे मोनसे मसन फैगोन, अब्ला बिथांमोनाबो बाहागो लानांगौ आरो माने गोबां बिथिंनिफ्राय हेफाजाब खालामनांगौ। अब्लासो जों बड'लेण्डखौ मोनफुंगोन होननानै आं पार्सनेलि बेखौ गिबियाव पर्टेल नोंथांमोननिसिम निउस पर्टेलनिसिम गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय जासिग्रोनाय जाबाय। थांनाय जि 7 तारिखनि जे बुनसुनि मोनसे उदालगुरियाव लानाय सुबुं गौमा हाबाफारियाव आं सेन्ट्रेलनि जानानै बाहागो लाहैदोंमोन। बे बाहागो लानानै जि जोंनि सुबुं गौमाखौ प्रसासन साइडनिफ्राय जि पारमिसनखौ होखायासै, थेवब्लाबो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव जि जायगायाव प्रसासना जोंखौ हमथानानै दोनदोंमोन, बे जायगायाव जोङो डेम'क्रेसिलि जोङो प्रग्रामखौ बानायदों आरो साक्सेसबो जादों। बेहायनो प्रग्रामा बिदिनो खुब सम्भब 4टासो टाइमाव जोबदों। बेनि उनाव जानानै ओंखाम बायदिसिना जानानै जोङो 7टासोआव जों रिटार्न जादों। 7टासोआव रिटार्न जाफैनानै फैनायाव जि मोनसे टलगेटसिम सफैनो, भबानिपुर टलगेट, बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय भबानिपुर टलगेटसिम सफैनो थाखाय जोंनो जिखिनि टाइम नांगौ, बे टाइमावहाय जों मोनसे 11टा एप्रक्सिमेटलि 11:30 बे टाइमाव जों सफैदों। दा बाहाय जि मोनसे घटना जानानै थांबाय, बे घटना जानायनि सायाव माखासे जि फेसबुक पेज, बाहाय आंनि सोमोन्दै जेबो डिटेल्स लायालासे बुनसुनि बिबानगिरिया जौ लोंनानै टलगेटआव दुमदाखाल खालामनानै बुजादों माजादों, बेबायदि माखासे नेगेटिभ कमेन्टफोर बा पस्टफोर होदों। दा बिनि सायाव आं माखासे आंनि जे मोनसे मा होननानै बुङो, जे बे माखासे जे नेगेटिभ कमेन्टफोर, बिनि सोमोन्दै आं क्लियारिफिकेसन होनो दिनै नोंथांमोननि जि निउसाव आं नुजादों। दा बेहाय आं सिदायै बुंगोन, जायफोरा फेसबुक पेजफोराव जे मोनसे आंनि सोमोन्दै जि नेगेटिभ कमेन्ट होनानै जि गाज्रि जौ लोंनानै बुलायदों मादों जि लिरदों, दा बैसोर जायफोरा पेजखौ सालायो, बेसिकेलि आं बर' पेजखौ आं बांसिन नुनायखौ हाइलाइटखौ आं नुदों फेसबुकआवहाय। दा बैफोरबायदि जे पेज सालायग्रा आंनि थोरोबनिफ्राय बा आंनिफ्राय, आं बिमल बसुमतारीनिफ्राय आं बुंगोन, बिथांमोना सासे आनसिभिलाइज मानसि। बिथांमोना दिनैसिमबो अन्थाइ मुगानि साननाय हनाय लानानै थांनानै थाग्रा मानसि होननानैसो आं बिथांमोननि पेज सालायग्रा बिथांमोनखौ आं बुंगोन। जाथाया बाहाय सरासनस्रायै खुनु बिदि जौ लोंनाय, बिदि दुमदाखाल खालामनाय खुनु बिदि जेबो जायाखै। जाथाया जों प्रग्रामनिफ्राय फैबाय थानाय समाव मेंनानै जों मोनाबोनाय फैनाय हिसाबै जों फैबाय। फैनानै माखासे जि टलगेटआव जायफोरा आनआइडेन्टिफाइ, जायफोरखौ जों सिनायनो मोनै, टलगेटनि साखाथियाव बिथांमोना गेदारिं दङमोन। जों सानैयै दंमोन गारि गंसेयाव, बे गारियावहाय जों सानैजों फैदोंमोन। दा बाहाय लाखिनानै बिथांमोना, जों बुंदोंमोन जों मोनसे स्टुडेन्ट बनसु अर्गानाइजेसननिफ्राय जों प्रग्राम खालामखांनानै फैदों, दा जों बे टलगेटजों बारलांनो नागिरदों। दा बे खोथा बुंनायाव बिथांमोनहा जानला मानला एन्टि ससियेल बाथ्राफोर बुंनानै, जायफोरा नोङो खोनासंथावनो हाया, जेने बर' जाथिफ्रा फैसा होआ, गुन्दामिरि खालामनानै टलगेटखौ फैसा होआलासिनो बारलांनो नागिरदों, बेफोरबायदि बाथ्रा होननायाव माखासे दान्थे बिदान्थे जादों। बे दान्थे बिदान्थेयाव बिथांमोना जों सानैल'खौ मखा लानानै बिथांमोना जोंनि मोदोमाव आखाइ खोख्लैदों आरो बुदों। बेबायदि बुनानैनो आं जेनेबा बिमल बसुमतारी हिसाबै बिथांमोना आंखौ लहाजों डाइरेक्ट मार्डार टु एटेम्प्ट खालामदोंमोन। डाइरेक्ट बिथांमोना मार्डार टु एटेम्प्ट खालामनानै आंखौ लहाजों बुनानै जखम खालामदों।
बेखिनि सुनो हादोंना हायाखै मानसिफोर दासिमाव ओरैनो जों जि भबानिपुर जे थानायाव थांनानै जि आइसि बा असिजों रायज्लायहैदों बाहाय रायज्लायनायाव बिथांमोना बुंदों बिथांमोना टल गेटनि रावबो बेबायदि कर्मचारि नङामोन बिथांमोना बेहायनो सोरबा टल गेटनि कन्ट्राक्टर बा सोरबा टल गेटनि मानसिजों लोगो लोब्बा जानानै बाहाय गेदारिं खालामो जायो लोङो आरो बिथांमोननि जि खुगानिफ्राय मोनामनाय बिथांमोना सिदा सिदायै आं थोंजोङै बुंगोन आं खुनु बिदि एलकहल लायाखैमोन थोंजोङै आं बुंगोन बिथांखौ मा होननानै बुङो बिथांमोना फुरा गान्जा बिदि सोबनानै बिथांमोना आंनि सिमाइल बे माबायाव आं मोनामनायखौ बिथांमोननिफ्राय मोन्दों आरोखि बेखिनि मोनसे खोथाखौ जों साननो हायो जे दिनैहाय मोनसे अर्गानाइजेसन बर'नि बिदि खालामदों फैबाय थानाय टाइमावबो सोरबा सासे व्यक्तिखौ बा मोनसे अर्गानाइजेसनखौ बिथांमोना आरो बिदि खालामनो हागौ थ' माबायदि मोनसे सांग्रांथियाव थानांगोन बर' जाथि हिसाबै दिनैनि दिनावथ' जों सिदायै बुंनो थाङोब्ला आंथ' बुंगोन बर' जाथि हिसाबै मोनसे बिराद गिदिर अलखद फैगासिनो दं बे अलखदा बुंनो थाङोब्ला सिगां जि मोनसे जोंहा परिस्थिति बा सिटुएसन जों बर' माहारिनि गेजेराव क्रिएट जाबायमोन बे दिनै जोबनानै थांबाय दिनै जों नांबोयै गोबां नांबोखाबाय गुबुन गुबुन माहारिफोरजों नोङो जोंनि साखाथियाव थानाय माहारिफोरजों दा दिनैहाय जोंनाव माखासे बुस्थुफ्रा गैला हिसाबै जायफोरखौ जोङो बुंथावा बिथांमोना गैला हिसाबै बिथांमोना दिनै बर' जाथिखौ फारसेनिफ्राय गुबुन गुबुन फारिनिफ्राय नाख्रेबनाय बिथांमोना दिनै स्टार्ट खालामबाय दा बेखायनो आंनि पार्सनेल एबा अर्गानाइजेसन हिसाबै आं साफ्रोम बर'फोरखौ बेखौनोसो खावलायगोन जाथि हिसाबै जोंहा सांग्रां जानांगौआ बिराद गोनांथि जाबाय दिनैनि दिनाव बेखिनि बाथ्राखौ आं बुंगोन साननैसो सिगांनिफ्राय जों नुबाय थादों ससियेल मिडियायाव माखासे आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बुनसुनि सायाव मोनसे क्लेम होबाय थानाय जे बुनसुआ जे माखासे राष्ट्रीय हान्जाजों दाजानायनि बिदि खोथाफोर ओंखारबाय थादों थारैनो नोंथांमोननि बुनसु आफादा बिदि दाजामानाय नामा दा नोंथांनि जे कुइसन मोजां सोंथिखौ नोंथाङा सोंदों दिनैनि दिनाव सोरबाया बुनसुखौ अबेबा मोनसे राजनिति हान्जानि दाबाव गायजानाय बिबार बे बुंनाया दिनै बर' जाथिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय बिथांमोना दिनै बुनसुखौ बेबायदि अबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों सोरजिजानाय बा दाबाव गायजानाय बिबार होननानै बुंगासिनो दं बिथांमोनाबो सानसे समाव माखासे बर'नि आगु राजखान्थिगिरि गोरों जायफोरखौ जों बर'नि सिगां गिबि पलिटिशियानफोर होननानै बुंनाय जायो बिथांमोननि साजेसनाव बिथांमोननि सापर्ट होनायावसो जे बिथांमोनाबो सोरजिजादोंमोन जाथिनि थाखाय सोरजिजादोंमोन दा दिनै बुनसुखौबो गोबां माखासे बर'नि राजखान्थिगिरिखौनो होन इन्टेलेक्सुयेलखौनो होन बा साननो हनो गोरोंखौनो होन नांगौ टाइमाव दिनै जि बुस्थु जोंहा सोरजिजानांगौ दंमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बे सोरजिजायासै बिनि थाखाय बर'नि गोबां साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोना दिनै बुनसुखौ जोनोम होदों बाव खुनु राजनितिनि दाबाव गायजानाय बिबार सोरबा मा होनो अबेबा मोनसे आफादा मा होननानै बुंदों हा गावब्रानानै जोनोम मोननाय आफाद होननानै जि बुंलायलायनानै गावजों गाव मुं सुलायबाय थानाय जों बेखौ बुनसु हिसाबै मोजां मोना आरो आं बेसिकेलि जाथिनि सासे दिनैनि दिनाव दायथ'गिरि बा जाथिखौ दैदेनलांनो जि आखायाव लानाय सासे बिबानगिरि हिसाबै आं जि बे बुनसुखौ राजनितिनि दाबाव गायजानाय बिबार होननायखौ आं एसेबो मा होनो साबजानाय मोनाखै आरो बर' जाथियाव बेफोरबायदि रावा फैनो नाङा आरो बुंनो थाङोब्ला जायफोरा जोंखौ दिनै बिदि बुंदों बिथांमोनाबो हा गावब्रानानैथ' जोनोम मोनाखै बिथांमोनाबो सोरबा सासे साननो हनो गोरों बर'नि सोरबा सासे राजनिति लिडारजोंनो दाजानाय मोनसे आफाद बेनिखायनो आं बेखौ क्लियारलि बुंगोन बिथांमोना दिनै जोंखौ पलिटिकेल रं फुनबाय थांनो सानदोंब्ला दा जुदि जों बुनसुनिफ्रायबो बिथांमोनखौ जुदि पलिटिकेल रं फुननो थाङोब्ला बिथांमोननि जारिमिनखौ बोखावनानै नायोब्ला बा बेखेवनानै होयोब्ला दा बिथांमोनाबो गोबां माखासे एन्टि ससियेल इलिगेल खामानिफोरखौ जों बुंनो हायो मानोना बिथांमोनहाबो बर'नि गेजेराव गोबां जायखौ जों मोनसे खोथाखौ जों बुंथावनाङामोन आं सिदायै दिनै बुंनोसै बे बाथ्राया जाहैबाय नोङो बिथांमोनाबो जोनोम मोननाय लोगो लोगो
बर'नि गेजेराव जि माखासे दालां बमा होनानै बेफ्रुहोनाय स्कुल कलेजफोरखौ बुख्रुबनाय बिथांमोनाबो बैफोर हाबाखौ मावबोदोंमोन आरो बर'नि माखासे गावसिनि जि गावसिनि जि बेरेखा होननाय बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेलफोर बर'नि साननो हनो गोरों बिथांमोना समाजनिफ्राय बैकट खालामनानै गारबोदोंमोन। फर एग्जाम्पल जोंनिनो सासे गेदेमा बर'नि गेजेरनिनो सासे गेदेमा चरन नार्जारिखौ बिथांमोना माखासे राजखान्थि लेंगुवेजाव बा पलिटिकेल लेंगुवेजाव बिथाङा बुंदोंमोन दा न' डाउट बुंदोंमोन बिथाङा बड'लेण्ड बे सोदोबखौ बड'लेण्ड मोना बेफोर सोदोबखौ नाथाय बे नङामोनदि बे सासे गोरों मानसिखौ बर' समाजनिफ्राय एरख'नानै दोननाय दा बेखिनि बाथ्राखौ आं बुंगोन। बेनिखायनो दिनैनि दिनाव जों रावजोंबो बे अबेबा राजखान्थि हान्जाजों दाजानाय सोरबाया मा होननानै बुङो अबेबा पलिटिकेल पार्टिनि दाबाव गायजानाय बिबार बेफोर बुंलायनानै मुं सुलायनायखौ निफ्राय गोजानाव थानांगौखौ आं पार्सनेलि बर' हिसाबै बा बुनसुनि सासे दायथ'गिरि जानानैबो आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरगोन। मोनसे पर्यायाव जिथु बड'लेण्ड रायजोआ दाजानांगौब्ला गासै आफादफोरा ज' जानानै रायजो बिनायाव बाहागो लानांगौ होननानै नोंथाङा पार्सनेलि सानो नामा? अभियासलि बियो नांथारगौ बा एकदम ओरैबायदि मोनसे नंथारगुबै सैथो जे हारिनि गुबुन गुबुन आफादफोर जोंनि बर' हारियाव गुबुन गुबुन आफादफोर दंसै दा बैफोर आफादफोरा दिनैनि दिनाव जे मोनसे जोंहा मोननांगौ बड'लेण्ड दङ जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बेखौ मोनफुंहोनोब्ला जों गासैबो आफादफोरा ज' जालायनानै जों बे बड'लेण्ड जि डिमान्ड बेखौ जों लानानै थांनांगौ। बेजों लोगोसे बेसेबां जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थि आफादफोर जोनोम मोनबाय बिथांमोनाबो बड'लेण्डनि जेब्ला खोथा फैगोन बड'लेण्डनि जेब्ला मा होननानै बुङो मोनसे सोमावसारनायनि जे मोनसे मसन फैगोन अब्ला बिथांमोनाबो बाहागो लानांगौ आरो माने गोबां बिथिंनिफ्राय हेफाजाब खालामनांगौ अब्लासो जों बड'लेण्डखौ मोनफुंगोन होननानै आं पार्सनेलि बेखौ सानो। बेखिनि